दानि दिनाव आंनि फिसा सानसोरां बेबादि उथ्रिसार जानो हानायनि थाखाय आङो बुंस' हायि फोरमायस' हायि रंजानाय दङ, गोजोननाय दङ। बेबायदिनो आंजों लोगोसे आंनि न'खर आरो जोंनि जेसेबां ख्रिस्ट' सिबियारि मण्डलिनि गिदिर उन्दै साफ्रोमबो आंनि फिसा सानस्रांखौ बेबायदि अननायजों बरायनानै लाबाय दिनै। बिनि बदलै आंहा होफिननो थाखाय जेबो गैया। बेनिखायनो आंनि मण्डलिनि गासैबो जेनेबा इयुथफोरनिफ्राय जोंनि पेरेन्ट बडिनिफ्राय महिला कमिटिनिफ्राय गासैबो आंनि फिसा सानस्रांखौ बरायनायनि थाखाय आं गोबां धन्यबाद होयो। आरो बेबायदिनो नोंथांमोना बेबायदिनो आंनि फिसा सानस्रांनि पास जानायाव खौरां लानो थाखाय नुजाफैबाय। नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो गोबां रंजानायजों धन्यबाद होयो। ओरैनो आयंना बिथाङा सानस्राङा उन्दैनिफ्रायनो माबा मोनसे नों गोसोआव थाबोनाय माबा मोनसे माबा दंमोन नामा बेहा गुनफोर उन्दैनिफ्राय फरायनायनि सायावबो बेबायदिनो बेहा गोबां माने उन्दैनिफ्रायनो सानै हयै रायलायग्रा, फरायनाय लिरनायावबो ओमफ्राय गिदिर उन्दै साफ्रोमजोंबो बयखौबो बियो बयजोंबो मिलायनो हाग्रा बेबायदि टेलेन्टफोर दङ। जोंहा आसा दङमोन गासैबो फिसाफ्राखौहायनो जोंहा 7 फिसाफोर दङमोन। खिन्थु बेनि गेजेराव दा बे दुइसिनथार सानसोराङा दा बे APSC बियो उथ्रिसार होनो हाबाय। बेनिखायनो आङो हामबाय होनो। बेबायदिनो बे फिसाया बेबायदि फरायनाय लिरनायावबो बेबायदिनो एसेबां माबा नङामोन, गाहाय थाखोनि नङामोन। गोसो होयोमोन। आच्चा, बेखौ बुंनायनि सिगां जोंनि बिफा इसोरखौ हामबाय होनग्रोदों। बिनि दारैसो जों गासैखौ मोनो। आरो लोगोसे जोंनि मिडिया नोंथांमोनखौबो हामबाय होनदों। आरो थामथियाव आङो हामबाय होनदों जोंनि जाय APSC एग्जामखौ पास जानानै फैनाय बिथांखौ जोङो जोबोर हामबाय होनदों। लोगोसे बिनि जोंनि बर' हारिनिफ्राय जोंहा 39 जन गासै बिथांमोननिसिम जोङो जोंनि हारि जानानै जोङो साबायखर बावहरो। आरो बे सानसोरांनि फेमिलिनिसिम बिनि रुंसारि जानानै थांनाय लेट धिरेन नार्जारि आरो बिनि मादार, बिनि गासै बिदा फंबायफोर बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावहरबाय। सोंथिया मोजांखौ सोंदों। जोङो बुंनानै फोजोबनो हाया, शब्द गैया। जोङो मण्डलिनि लिडार जानानै, मण्डलिनि गासै जों फोथायारि जानानै जोङो बेखौनो बुंगोन आरो बेखौ बुङाबा जों थानो हानाय नङा। आं दहाय प्रेयाराव आर'ज खालामदोंमोन आरो जोंनि गासैबो आर'ज खालामदों। जोङो गोबाव समनिफ्राय जोंनि नैबे मण्डलिया बिराद फुराना। 2026 मायथाइयाव 100 बोसोर सेन्सुरि जानो थांगासिनो दं। जोङो बिनि थाखाय गोबां सिन्थामोन। जोंनाव लेखा गोरों मानसि गैयामोन। जोङो लेखा रोंनायनि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामदों। जोंनो लासै लासै लेखा गोरों मानसिफोर होबाय। जोंनाव दा गोबां मास्टार डिग्रि लानाय गोबां दं, बेबायदि दंसै। दा जोंहा बेबादि थानानैबो जोङो साख्रि मोनाखै। जोङो इसोरनियाव आर'ज खालामबाय, जोंनो साख्रि नांसिगौ, मण्डलिया देरनांसिगौ, जोंनि न'खरफ्रा देरनांसिगौ। बेखौ लानानै जों आर'ज खालामदों। गमामायैनो नैबे साननैसोनि गेजेराव बे APSC एग्जामाव जोंनि मण्डलनिफ्राय जाय सानसोरां नार्जारि बेखौ इसोरा होबाय। जोङो इसोरखौ हामबाय होनदों। दा आङो हामबाय होननो गोसो जाबावदों। जोंनि BBCआव आङो नाम लानो गोसो जादों। जाय जोंनि प्रेसिडेन्ट एनस कुमार बसुमतारी BBCनि, आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै प्रसनजित बसुमतारी, बिथांमोना मोनसे कनसेप्टजों जोङो मिसननि सिङाव इयुथफोरनि लिडारखाय जोङो बांसिन मिथियो। बिथांमोना जोंखौ मोनसे सेमिनार मोनसे बेबादि लाबाय थायो। जोंनि बर' समाजाव जोंनि बे इयुथ्सफोरखौ फैबाय थानायखौ जों माबोरै, जोंनि BBCआ 2027आव मोनसे 100 बोसोर बैसोनि सेन्टेनारि जानो थांगासिनो दं। दिनैसिमाव IPS, IS, APS बेबादि माने डक्टरेट इन्जिनियार रावबो गैया बुंनो थाङोब्ला। दिनै सेथिनि थाखाय बियो आगान सुरबाय आरो जोंनि BBCआव बेनो फार्स्ट टाइम जोंनि मण्डलिनिफ्राय। बिराद गौरब जादों जोंनि BBCआ।
बेखौ सोर लाबोदों होनना बुङोबा आं नाम मख'दों सानै नाम, जाय जोंनि दैदेनगिरि आरो जोंनि गासै बिग्राफोर बेबादि मानसि नांगौ होननानै मण्डलिफ्राव जिनज्रि आर'ज जनायगिरि 2027सिम आर'ज लागासिनो दङ। ओंखायनो जोङो बिबिसिनि दैदेनगिरिफोरखौ जों हामबाय होनदों, धन्यबाद होदों। बेबादि गियान, इसोरनि गियानखौ लानानै बिसोरो जे आर'ज खालामनो जोंखौ मेगन गेवहोबाय, जोंनि मण्डलियाव जोङो आर'ज खालामनाय फिथाइखौ मोनदों। दा बिनिखायनो गेदेर हामबाय होनदों। आरो जोंनि मण्डलियाव बेनो माने एकदम फार्स्ट टाइम खुनु गभर्नमेन्ट जब मावनाय गैया। जोंनाव दङ सासे मिडिया दङ, DY प्रतिदिन टाइमनि रिनय बसुमतारी। बेजों लोगोसे जोंनाव प्राइभेट जब मावनाय हमगार्ड 4 दं। आरो जोंनाव थिखादार, कन्ट्रेक्टर, माबा माबि बिजनेस गिदिर गिदिर मानसि गैया। खिन्थु जोङो बुंनो थाङोबा जों दुगा बुंनाय नङा, जोङो एसे धर्म हिसाबै जोङो बिराद गिदिर गिदिर खामानि मावनो हायो। जोंनि मानसिफ्रा बेबादि दान होयो इसोरनि मुङै। बेनिखायनो आरो बे फिथाइखौ जोङो दिनै मोनदों सानसोरांनि न'खराव, सानसोरांजों। बेनिखायनो जोङो हामबाय होनदों। आरो फैबाय थानाय फिउचाराव जोंनि जोहोलाव सिख्लाफोर, जोंनि हारिनि, बर' हारिनि, बिसोरो बे थांखिखौ लानानै होसोथोंसै। गोबां जोंनि लिडारफ्रा बुङो सोलायनाय नांगौ।